Pramotani Pasinte, Bubagra Bir Bikram Kishore Maniko Asaimani, Shalmarino, Rugai, Long Tribally, Dolai Tripura, Hokotisha, Thunkholawa, Football Tumung Shongtazaka. TTAADC Zonal Bitik Football Tumung Chengsazaka. Pandano Chengsai Reka EM Rajis Tripura, Dolai Chairman Poritus, Debormano Kobe, Dongbakya, Amzani, Tipramotani, Adong Rock. Dini Shongtazak Pandano T EM Rajis Tripura, Bini Gogla, Naruk Tanishaka. Pulana hambai jadi disa hapang bai caitok jak ini je football match ada je Bikram Mariko bahadina asal mari sambil sen football match joto area sen joto zona level sen ira jakha oruni je kapla yin thanai sen mono talai thara kumilongo first prize tonai prize money tonai kapni logyam 3 lakh prize money runner up je ona buni bai 1.5 lakh 75,000 के जे थर्ड पोजीशन तो नहीं मैन ऑफ द मैच तो नहीं एवरी मैच चिनी चाइतो मो बनो चिनी नाइ मो चिनी बिसिंग बो कामा टेलेंट का बरो तो खेला होबो रासामो मासामो जतो जागा चिनी बरो को नसन नको खाने को ती बिसिंग टीम रो चैंपियन ऑफ फिल्ड इंटरनेशनल लेवल ऑफ थंगे माय के करन नसन नाइ तो कारिनानि बे बहाय नसन नाइ तो कारिनानि माय के खेला ऑर्गेनाइज करे ना नाइ तो बनि बस्तन जों कार्य बंगनो जों ट्रेनिंग रो नानि बनि तब जेराव पैसानि क्राइसिस ना बाय तिनि बनि खेलार प्रमाय तो गथन मुसुको थमाय तो बनो जों बाके जों फाइनेंशियल जों सुबागै बाके जों बनो ड्रेस अफ जों प्रोवाइड खाय जों कैसा गाम प्लेयर जों कारिनानि फाइनेंशियल बो जों इंटरनेशनल लेवल अफ जोंनि हानि बरो जों कार्य बिसादा जोंनि जे मुखंबार फुटबल तो जों मुखंबार थमानो जों जतो जागा न जों मुखंबार करंगा का त्रिपुरा हावा जों खेला से नुबिया आइसे जों मुखंबार से जतो हारबो मातनांगो जों बनो कार्य कैसा जागा जों टीम छलामै जों मुखंनानै बनो जों खने साला इंडिया टीम रो जों बारको जों मुखंबो माने फुटबल खेलानि बिसिंदेना से गाम प्लेयर कार्य बनबो कैसा खेला थैबो जामाने जेति बा निने पासले जे खेला करंता जिना कामा बरो तो फुटबल खेला थै ता माननाय कारण दे स्कोप से करे इंगा गई भगवान जागा जे बनि फैमिली रो गार्डियन रो खेला थंगे मुखिसे माया लासे के लाइफ से बरबार हो के जतो बहाय वांसुम को करे थाना तै बोले जे माय थिंकिंग रो नबो जों बासकांगो कैसे गोरजा जासन तला माते नै रो याते खेलाबो थगबो जोगो बदे है जे बरोब जे मुसुक से बरना खरनाय फुटबल खेला से मारबो कामै जों खरनाय रंदे तब आसाम रंदे तब मणिपुर हाय जागरनि ओलंपिक थांगबो मेडल तै खेलाबो जोंबो माइनो चिन अरति दिसि एरियन बरो नबो जोंबो फाइनेंशियल वाइस ओलंपिक रो बस पार्टिसिपेट खरम हमने सिने चाइटोक मो सके हाय जों मंगला जों नाय तो करेना नाय चिनि जे ताबो सिखला रो तनाय कामा एरिया रो न ड्रग्स चलाय तंगो ड्रग्स फलाय तंगो बो चिनि बाय हान्या चिनि सोसाइटी ने बाय चिनि दफानि बाय हामया ड्रग्स आम बिनि अल्टीमेट रिजन को थैतेसे गाम के परे के तब गाम डिग्री माने डॉक्टर इंजीनियर पीएचडी हमारे डिग्री माने गाम ऑफिसर गोरजा गोरजा थानाय फुटबल खेलावन तब थगा का निनि खेला दुला सिनि काजे तनो ना फिजिकल फिटनि बागै जे समय सम बयस थानाय को चिनि कामा रुगि रो फाय थांगो चिनि बासा जे फिटनेस करि थानाय बु कामा रुगि रो फाय थांगो आगे माय के चिनि खेला रो ऑर्गेनाइज खाय का काय खेला बसना तो कर ना का प्लेयर बना तो कर मा था बिनि बिसय के चिनि बासा फिटनेस तो पाय के चिनि अनेक समयो जे रूप रो फैनाय अब तो न बो चिनि ऐसे बिसे का बरो या तो रूप रो न प्रतिदूर खेलने तेरो चिनि हम तर फाय थांगो अब सिनिया तब जे नेफिने रो तिनी ओदे खेला ऑर्गेनाइज का कामा सालो बो खेला नुया देखा खेला नु थाका बनि बिसिम बाखा कैसा टंटं फाइनाल जे खेला नु चारै चारै तंनाय बनि बिसिम कैसा एनकारेजमेन्ट फाय थानाय थनानि बागै परासना तो सिनि तंना नानाय नानाय सिनि लेखा फरानि लगे लगे आंबो सिनि तंना नानाय लेखा फरा खाने पं सिनि बासा जे सम फिटनेस तंनाय फुसा सिनि वा समबो गामनाय हम बायना सिनि माय चाइटक म फाइनाल सालो बसम आरो काबां सामु गरजा गरजा चिनि बरने हामक्रायनि बागै जे वेलफेयर सामग्रक तामानि नक बुंनाय फाइनाल सालो सम तेरुक तेरुक तामानि चिनि ताबो चिनि साइनो दङ चिनि सीएम टिडिसि हाबानि बाखलते बो डिक्लेयार जा जे चिनि दफारन सागाति सानानि बागै बे दफानि जे फडानि अकरार चिनि समाज तै दुर तंनाय र बनबो कैसा उछाल खाय बनबो सामि तांनानि बो खारिनान तै चिनि बरन तै दुरमानि बागै अतरन बायबो जों कैसा तिनि तिसि हाबानि बाखलते बनबो कैसा पेंशन सैलारि बिताय बो जों सुबा सुचिनि बिसंते जास किसिसा बिताय के चिनि चाइटं रो तो बन फाइनाल सालो आरो नुनो जतन बतिनि 12 हा गतन फिउनानि बागै
বনে মুভমেন্ট খাই থাকা স্রাও খাই থাকা বো সেক্রিফাইস খাই বনে থুরে থাকা বনে বনে তে ইতিহাস বনে তো সেম वे जेनबो बुबागारा तो 184 राजा महाराजा रचना जे स्वाधीन राजा रचना जे समाज खाना ना तो फिल्म को दिले फिल्म तो बखाय बा सिने दखनि बागे जे मॉडर्न आर्किटेक्ट बिजनेस जे सिंगर सिने महाराजा बीर विक्रम अब सिनिया बिनि सागा बरचों मुखा कामै धंसो मापुरे बा बेसो आमा पुपुर खरो खरो फुजा जे आमसाय तो माय इबर सरने हामकरानि बागे तैरननि बागे खेतो खानिनि बागे दै खामानि बागै स्टेप लाबोनाय दङ बे लास रुला बुबाग्रा बे ताबो नुखाना ताबो एरपरो सालामजा नायके हामक्रानि जे स्टेप लाबोनाय जों बरनो गाहाम कायसा एजुकेशन द माने बायबो बन स्टेप लाबोनाय साबले दङ इमाहायरनो जों ताबो तिनि जे मायके प्रग्राम खेबनाय जे जोंनि मोसौखौ जतो तिनि दखनाजों सिरिनां नामाय जे जोंनि राजा महाराजा दङ अ हामनाय कोन थांनानै इतिहास सिनि अबो सिनि से हा सासन ओइलान जरा सरखाय ताबक बो सिरिनो नामाय फाइने सालबो सिरिनो नामाय नामा सिनि पर जतो से सिरिनो नामाय सासन माजियो मा पॉलिटिक्स नि कारणे जों नुखा जे राजा महाराजा रे करि राजा महाराजा ता खेले मनि तो उन्दै के सगन सिनि इतिहास कामरन बाय कामा स्टेप लाजो बरु तो इनि बखाय बरन मसन तर तर सिरमाखा अब कायसा सिनि बिसिंगो अचिवमेंट बासका जों खागाव जे तो करे जतो सिरम माने जे जोंनि जे नेक्स्ट जेनेरेशन जे सारे सारे तो जे फाइने जों जुदि माहायके प्रग्राम खाया इने जे राजा महाराजा सिनि जे आसाय माने कन्ट्रिबिउशन समाज जों दफान बाय जों दफान वेलफेयर जे सामुन काय खालामनानै सब तर जे सिरिया गाय सिया खाना सो माइके जे कमाय खाना अपने कथा खाय लारन बायनो जोंनि जुवाग्रा बिग्रम ताबो करे चिनि और हाइफों जों ताबो बिनि आसाय माने साना से पानी जामने बिसिनते बिनि पावनो जों पेले माने बिसिनते जों बरनो साय बुरना बिसिनते बबे कासे कथा होय तो मा एखोनो जों साननाय जे जोंनि राजा महाराजा बर बर जोंनि लाइफआव जोंनि हा गाय जोंनि नायगल पावनो ना थैंक यू सर आरो कायसा लास्ट को इंडिविजुअल खायदि सिलेक्शन खायनाय ना टीम सिलेक्शन खायजोंनाय फुटबल जोंनि अदे जे सब टीम खालायनाय बन बिसिबा खेला मथै जे गाम थांनाय बावनो सिलेक्ट जानाय जों सिलेक्ट खालाय जे गाम थांनाय रन्दै कायसा टीम फायका बावनो चेम्पियन थाका अपने परबो जदि प्लेयर जदि आसे थुमाने दाम करे बनि ताबो चेने थाका कायसा बेस्ट प्लेयर कायसा चेने थाका थाको बनि बिसि दाम थाले दगो एका बोतरनो सो कालेक्ट माखाने सो बनो थुमैसो तो टीम मा सालमनाय डिस्ट्रिक्ट नि रिप्रेजेंट खालामनाय बागै अब देखै सो माखाने जेतो बतो मेरे वाला था छाप दला था पार्टिसिपेट खेबले तोले जुनो उसा पार्टिसिपेट करके जे गाम प्लेयर से बननाय जों थंबाय जिने बतो कायसा सिलेक्शन मैच जे रसों नाय से सिलेक्ट खालामनाय जों बतनाय जों जातो मतो ना फाइनेंशियल जों जातो दले जुनो जो फर्स्ट प्राइज टेकने बनाने तो सम माने दले जुन सम माने हाको कैसा हामबाय सर